हेलो फ्रेंड्स फाइगाहाम आनी यूट्यूब चैनल इन वीडियो उनखा जतनी बागै बेलाइखे नांगकुमानी वीडियो नायटंग दी वीडियो पाइथाक जरा फ्रेंड्स नरक नुखाना लामाओ सिनियानुया गोबां मानो गारि एक्सिडेंट अंगै तंबाय मानी हेबा सिनियानुया जेसानि गारि फानो केबनो थुटायै फेरेवै गलाङै खारथांगा हंके जों आ गारिनि नाम्बार बाय अ बरंनि डिटेल भागे कारिनाय अ वीडियोनि बिसिंतै तिनि जों सायमालायनाय ताय नालेनाय आमो सिमिया फ्रेंड्स जेसानि गारिनि फानो चालानबो चेक खालायै डिटेल नाय मानो आबोनि बागै प्ले स्टोरनि कायसे एप्स डाउनलोड खालामनाय एप्सनि मुं एम परिवहन प्ले स्टोरनि सार्चिं बक्स थांगै सार्च खायदि एम परिवहन सार्च खायके नुगनाय एम परिवहननि एप्लिकेशन बनो इनस्टल खालायनादि फ्रेंड्स नरक मकल बाय थांबाय नुगै दंना एम परिवहन एप्लिकेशन डाउनलोड अंगै दंमानि किसा नासिङै दंदि नायटंनि वीडियो पाइथाक जरा डाउनलोड अंगै इनस्टल अंगमानि जागोलो नरकनो ओपन खालाय फुनुनाय स्टेप बाय स्टेप इनस्टल अंबाके फ्रेंड्स ओपनो क्लिक खालायदि ओपनो क्लिक खालायमानि जागोलो अमाहायके इंटरफेस नुनाय एम परिवहन आबोनि जागोलो अमाहायके इंटरफेस नुनाय चूज लैंग्वेज कंटिन्यू खालायदि कंटिन्यू खायमानि जागोलो अमाहायके इंटरफेस नुनाय साकाओ नुगोनाय तीनटा ऑप्शन डैशबोर्ड आरसी डैशबोर्ड ताय डीएल डैशबोर्ड आरसी डैशबोर्ड नि तलाओ नुगोनादि एंटर आरसी नंबर 2 गी डिटेल आ सार्चिंग बक्स जे गारि नंबर डिटेल नायनांगौ संगो आ गारि नंबर टाइप खालायदि टाइप खालायबायमानि जागोलो सार्चिंग नि आइकन दङ सार्च क्लिक खालायदि आबोनि जागोलो किसिसा प्रोसेसिंग अंनाय प्रोसेसिंग अंमानि जागोलो अमाहायके इंटरफेस नुनाय फ्रेंड्स नरक नुगै मानखाना ओनार नेम सचिन काडान रजिस्ट्रेशन अथॉरिटी कराड महाराष्ट्र मोटर कार एलएमबी आरसी स्टेटस एक्टिव फ्यूल टाइप पेट्रोल 1 year एंड 4 month व्हीकल एस फ्रेंड्स नरक ओ गारिनि चालान तोड़तों करै आमो बहुत चेक खालाय नाय मनो मिनि गारि फानो जेसेनि गारि फानो चालान चेक खालायै नाय मनो बिउ चालान चेक खालायखांके जेसेनि गारिनि फानो चालान तोड़तों करै नुगजागो फ्रेंड्स नरकनो तेकायसा अन्य गारिनि नम्बरनो चेक खालाय डिटेल तिख्लाय फुनुंनाय नायटंदि वीडियोनि पाइथाक जरा आं टाइप खालायटं फिरो तेकायसा अन्य गारिनि नम्बर टाइप खालायबायखांके सार्चिंनि आइकनो क्लिक खालायदि फ्रेंड्स नरक नुगै मानखाना ओनार नेम निखिल प्रताप सिंह फ्रेंड्स ओ गारि हंके दिल्लीनि गारि रजिस्टरिंग अथॉरिटी हंके जोनल ऑफिस साउथ दिल्ली मोटर कार एलएमबी एनओसी स्वीट फ्रेंड्स ओ गारिनि नरकनो फुंनाय आं बिउ चालान कुनु करै बिन चालान फ्रेंड्स आबोन जागोलो नरकनो ताइसा गारिनि नम्बर टाइप खालायै सार्च खालाय फुंनाय नायटंदि वीडियो पाइथाक जरा फ्रेंड्स आं ताइसा गारि नम्बर टाइप खालायटंगो टाइप खालायमानि जागोलो आं नरकनो शो खालाय डिटेल फुंनाय ओ गारि साबोनि फ्रेंड्स नरक नुगै मानखाना ओ गारि हंके गुजरातनि गारि अमहंके मोटर साइकेल अबोनि बनरंना फुंनाय बिनि चालान तोड़तों बनि चालानबो कुनु करै फ्रेंड्स नरकनो आं ताइकायसा मोटर साइकेलनि नम्बरनो टाइप खालायै शो खालाय फुनुंनाय फ्रेंड्स अमाहायकेनो जेसानि गारिनि नम्बर फानो टाइप खालायै चेक खालाय नाय मानो ताई बनि डिटेल सिनोवै गारिवै रमै मानो फ्रेंड्स आं ताइकायसा मोटर साइकेलनि नम्बरनो टाइप खालायटंगो नरकनो शो खालाय फुंना बागै फ्रेंड्स नुगजाखा अमो हंके मोटर साइकेल गांधीनगर गुजरातनि ओनार नेम हंके टीके महातो फ्रेंड्स ओ बाइकनि नरकनो आं बनि चालान तोड़तों करै तिख्लाय फुनुंनाय तलाव उसुलान खायके नुगनाय बिउ चालानो क्लिक खालाय नरकनो तिख्लाय फुनुंनाय ओ बाइकनि चालान तोड़तों ओ बाइकनिबो कुनु चालान करै फ्रेंड्स और ड्राइविंग लाइसेंस
डिटेल बो kaham ke nai mano driving license detail naina bagai click khaidi DL dashboard o aboni yagolo tolanugun nadi enter DL number 2G detail a jaga o driving license number no type khlaiui ganani searching icon o click khlairdi aboni yagolo omhaki interface tungnai kisisa processing page tungnai aboni yagolo boni detail pura nukjangnai friends norok nugui mankhana je number type khlaimani boni detail pura nukjaka hambai friends।